खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम सरकारनि नाजानायाव गं 4673 ट्राइबेल नखरफोरा हाग्राहानि मोनथाय बिलाइ मोननो हादों। दिल्ली बमा बेरफ्रुनायनि सायाव ससियेल मिडिया बिबुंथिनि थाखाय आसामनि सासे सुबुंखौ हमदों। गिबि मन्थ्रि शर्माया 90 कौटि रांनि चापरमुक अभारब्रिजखौ बेखेवबाय। आसामआ आबाद आयदायाव गिबिसिन डिप्ल'मा थिसनदों। कलकाता साखाथियाव 4 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ लांखारनानै जिनाहारि खालामदों। सिकरनि जुवेलारनि गलानिफ्राय 10 लाख रांनि सनानि आस्थाम खावदों। भारत-भुटान सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय गाहाय मन्थ्रि मदिआ भुटान दावबायदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसाम सरकारनि नाजानायाव गं 4673 ट्राइबेल नखरफोरा हाग्राहानि मोनथाय बिलाइ मोननो हादों। आसाम सरकारा हाग्राहानि मोनथाय हाबाफारिनि बाहागो महरै गं 4673 ट्राइबेल नखरफोरनो हानि बिगोमानि फोरमानलाइफोरखौ रानना होदों। बे हाबाफारिया 11 नबेम्बर खालि कामरुप जिल्लानि चाइगावआव जादोंमोन। गार', राभा, बर' आरो कार्बि बायदि हारिसायारि हारिफोरा हा मोनथाय बिलाइ रानजादों। बे हाबाफारिनि थांखिया हाग्रा ओनसोलनि थागिरिफोरनि हानि मोनथायखौ रैखाथि होनाय। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि सोरखारा गासैबो रोंगौथि गोनां ट्राइबेल नखरफोरनो आयेन बादियै हानि बिगोमाथि होनो थाखाय गोसो होदों। बेनि अनगायैबो हाग्रा ओनसोलाव थाग्राफोरनि थाखाय हा रानना होनाय हाखौ 7 निफ्राय 50 बिघासिम बांहोनाय जादों। बिबानगिरिफोरा बुंदों दि बे राहाया ट्राइबेल माहारिफोरखौ गावनि हा-हुखौ खोमानानै लानो गिनाय गैयाजासे थानो हानाय खालामगोन आरो बिसोरनि थांना थानायनि राहाखौ बांहोगोन। नैथि खौराङाव दङ। दिल्ली बमा बेरफ्रुनायनि सायाव ससियेल मिडिया बिबुंथिनि थाखाय आसामनि सासे सुबुंखौ हमदों। आसामनि सिलचर टाउनाव बावैसो दिल्लीनि लाल किल्लानि साखाथियाव जानाय बमा बेरफ्रुनायनि सायाव ससियेल मिडियायाव फोसावनाय मोनसे दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथिनि थाखाय पुलिसआ फरायसालिनि आजिरा लानाय फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि नजरुल इस्लाम बरभुयानखौ खायो। बांसखान्दी एमएमएइचएस फरायसालिनि बारग' गोरायुं बरभुयान बिथाङा बे बेरफ्रुनायखौ फैबाय थानाय बिसायख'थिजों लोब्बा लाखिनानै मोनसे बिबुंथि होयो। बे खामानिखौ पुलिसआ हादोरारि रैखाथि जाथायनि सायाव राजखान्थि खालामनो हागौ होनना बुङो। जिल्लानि गोजौ थाखोनि पुलिस सुपारिनटेन्डेन्ट बिथाङा बिथांखौ लिंहरनानै सोंथि खालामो आरो बिथांनि मासिनि थांखि आरो जाथावना गोहोमफोरखौ बिजिरनो थाखाय सोंथि खालामो। फारसेथिं आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ससियेल मिडियानि फिननायफोरखौ सोंखारिदों, जाय बेरफ्रुनायखौ सेलिब्रेट खालामनाय एबा खमायनाय बादि नुदों। नंखाय खौरां फोसावनाय एबा उदखारिफोरखौ हेफाजाब होनाय पस्टफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होनना बिथाङा सांग्रांथि होयो। थामथि खौराङाव दङ। गिबि मन्थ्रि शर्माया 90 कौटि रांनि चापरमुक अभारब्रिजखौ बेखेवबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लामा फोनांजाबखौ बांहोनो आरो ट्रेफिक होंगो-दोंगोखौ खमायनो थाखाय नगाव जिल्लानि चापरमुकआव 90 कौटि रांनि गोदान अभारब्रिजखौ बेखेवनानै होयो। 1.2 किल'मिटार गोलाव बे दालांआ रेलवे क्रसिंनिफ्राय गोबाव जानायखौ खमायगोन आरो चापरमुक आरो राहानि गेजेराव सानफ्रोमबोनि थांलाय फैलायखौ सुबिदा होगोन होनना साननाय जादों। सीएम शर्मा बिथाङा बुङो दि बे मावथांखिया आसामनि दाथायारि दाथाय जौगानायाव मोनसे मख'जाथाव दावगानाय दिन्थियो आरो ओनसोलारि फालांगि आरो फोनांजाबनायखौ बांहोगोन।
गोदान मुगानि रैखाथि राहाफोरजों बानायजानाय बे दालांआ रेजें आरो गिलिर मोन्नैबो गारिफोरखौ मोजाङै थांलाय फैलाय खालामनो हायो। जायगानि थागिरिफोरा बे बिथांखिखौ बाख्नायदों आरो बेखौ गोबाव समनिफ्रायनो नेनानै थानाय ट्रेफिक होंगो-दोंगोनि जेंना सुस्रांनायनि राहा होननानै फोरमायदों। सरकारा फोरमायो दि बे दालांआ फोनांजाबखौ बांहोगोन आरो मिरु आसामनि रांखान्थियारि जौगानायाव बिहोमा होगोन। ब्रैथि खौराङाव दङ आसामआ आबाद आयदायाव गिबिसिन दिप्ल'मा थिसनदों। सोलोंथाइ आरो आबादनि थाखाय मोनसे मख'जाथाव जौगाखांनाय महरै आसाम हादोरसाया आसाम आबाद मुलुगसोलोंसालि (AAU) नि गेजेरजों आबाद आयदायाव गावनि गिबि 3 बोसोरनि दिप्ल'माखौ जागायदों। बे हाबाफारिनि थांखिया गामियारि ओनसोलनि लाइमोनफोरखौ गोदान आबाद मावनायाव रोंगौथि आरो उदांस्रिजों आखा-फाखा खालामनाय। बे हाबाफारिखौ नगाव जिल्लानि चिलंगनीआव मुलुगसोलोंसालिनि रिजनेल रिसार्च सेन्टाराव जागायदों। गिबि सेमिस्टारआ 3 नबेम्बरनिफ्राय जागायदों, जेराव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय सा 17 हौवासा आरो सा 7 हिनजावसाफोर महरै सा 24 फरायसाफोरा मुं थिसनदों। बेखेव फोरबोनि समाव आसाम सोरखारनि कमिसनार आरो नेहाथारि अरुणा राजौरिया बिथाङा फरायसाफोरखौ जाफुंसार जानो थाखाय बिरोंदामिननि खाबु लानो आरो गियानखौ आब्रुथिजों गोरोबहोनो थाखाय थुलुंगा होयो। AAU नि भाइस चेन्सेलर ड. बिद्युत चन्दन डेका बिथाङा बुङो दि बे थांखिया फरायसाफोरखौ साख्रि नागिरग्राफोरल' नङा, साख्रि सोरजिगिरि महरै सोलायगोन। गाहाय बिगियानगिरिफोरनि गेजेराव सासे ड. हिरनिया कुमार बरा बिथाङा बेखौ आसामनि थाखाय मोनसे जारिमिनारि बुब्लि होननानै बुंदों आरो बुङो दि लाइमोनफोरा दा सोलोंथायारि फोरोंथाय आरो प्रेक्टिकेल आबाद मावनायनि रोंगौथि मोन्नैखौबो मोनगोन। बे दिप्ल'माजों आसामआ लाइमोनफोरखौ आबाद मावनायखौ मोनसे प्रेक्टिकेल आरो गोदान मुगानि जिउ राहा महरै दावगालांनो थुलुंगा होगोन होनना मिजिंथिदों। बाथि खौराङाव दङ कलकाता साखाथियाव 4 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ लांखारनानै जिनाहारि खालामदों। बंजारा हारिनि 4 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाखौ शुक्रबारनि हर गेजेराव रेलवे शेडआव गावनि बिबैनि सेराव उन्दुबाय थानाय समावनो किडनेप खालामनानै जिनाहारि खालामनाय जायो। जायगानि सुबुंफोरा सनिबारखालि सानजौफुआव रेलवे नालानि साखाथियाव हिनजावसाखौ लंथं आरो थै गनाय नुनो मोनो। बिथांखौ गोब्राब हालोदाव तारकेश्वर ग्रामीण देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। पुलिसआ पक्स' केस रेजिस्टार खालामो आरो रबिबारनि फुंबिलियाव सासे दायनिगिरिखौ खायो। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ सिकरनि जुवेलारनि गलानिफ्राय 10 लाख रांनि सनानि आस्थाम खावदों। सिकर जिल्लानि श्रीमाधवपुर टाउननि कन्डेला बाजारनि गंसे गहेनानि गलानिफ्राय सानै सुबुङा 10 लाख रांसो बेसेननि सनानि आस्थाम खावदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सासे सुबुङा गावनि बियादैनि जोनोम साननि थाखाय सना बायनायनि फाव खालामनानै जुवेलार ओम प्रकाश सनीनि गलायाव हाबदोंमोन आरो गुबुन सासेया बाइकजों बायजोआव नेनानै दंमोन। जेब्ला गलादारआ गहेनाफोरखौ दिन्थिबाय थादोंमोन, अब्ला बै मानसिया सिरियै गंबा सनानि आस्थाम लायो आरो थांनायनि सिगां रुमालाव दोनखोमायो। उनाव जेब्ला जुवेलारआ गोमानाय आस्थामखौ नुदोंमोन, अब्ला खावनाय जाथाया सोराङाव फैयो। बे जाथायखौ CCTVआव सेबखांनाय जायो आरो पुलिसआ दायनिगिरिखौ सिनायनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। स्निथि खौराङाव दङ भारत-भुटान सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय गाहाय मन्थ्रि मदिआ भुटान दावबायदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ मोन्नैबो हादोरनि गेजेराव सोमोन्दोखौ जौगाहोनो थाखाय 11-12 नबेम्बराव भुटान दावबायदों। दावबायनाय समाव भारत आरो भुटानआ गोदान रेल आरो गोहो हाबाफारिखौ बेखेवो। मोननै गोदान रेल लामाफोर, क'क्राझारनिफ्राय गेलेफु आरो बनारहाट समोटसेनिफ्राय भुटानखौ गिबि खेबनि थाखाय भारतजों सरजाबगोन, जाय फालांगि आरो दावबायनायखौ सुबिदा होगोन। PM मदि बिथाङा भुटाननि गोहो खोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय 1020 मेगावाटनि पुनाचांचु 2 दै मोब्लिब मावथांखिखौबो बेखेवो। भारत हादोरा भुटाननि जौगाखांनायनि थाखाय 4,000 कौटि रांनि दाहारनि सुबिदाखौ फोसावदों आरो फालांगिखौ खाबु होनो थाखाय गेलेफुनि खाथियाव मोनसे गोदान सिमा चेक पइन्ट गायसनदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।